जागोन ओरै स्टेपआ ओरै पल्टनाव फैबाय औ नै औ बिदियाव फैगोन ओरैहाय बे दानि सैलाय आरो बे दानि सैलाय होमबा दालिमा सिबिटजों बेफोरखौ नांगोन नोंनो होमबा खुलुमबाय आंनि फलोवार्स लोगो नोंथांमोन साफ्रोमखौबो बे बेलासि समाव बरायनानै लाबाय आङो दा बे समाव गामिनिनो मोनसे समायना रमायना जायगा बेवहाय आंनि लोगो थायो सासे बिथाङा सिफुं दामो जथा दामो आरो बायदि बायदि दामो बिथांखौ आङो बेलासिनि बेरायनाय नामैनो लोगो हमहैनो नागिरदों बे समाव आङो ओंखारनो नागिरबाय नोंथांमोनहाबो नायलांबाय था जोबजासिम नाय भिडिअखौ आरो नोंथांमोनहा बेबायदिनो नायनानै आंखौ एसे हेफाजाब खालाम आरो दा ओंखारबाय आङो बे आंनि लांदां एलबाम जाजोबलां दखानाव मानसिया बांद्राय जायोबा नैबे न' सुना होनना बुङो बेवहाय जिरायहोयो साहा थाहा लोङो बेवहायनो बेनो जाजोबलां दखानाबो फिसासो बल जोनो नागिरबाय आङो एसे बेरायलांसै बेहाय सासे खाम दामग्रा सिफुं दामग्रा जथा दामग्राखौ लोगो हमहैनो बेलासिनि बेरायनो नामै ओमफ्राय गाबोन थांगोन आं रायखंबारि फोथाराव ना बै माबायाव स्कुलाव थाङो नोङो गेलेनो बेलासियाव दा ए बाला दं दे आं गाबोननिफ्रायसो लोगो लाफिनसै खाथियावनो नैबे खाथियावनो दसे सहैयो दिलसाना थांफानो नामाब्रा नै भिडिअसो बानायदों दिलसाना बोरो बबावसो खारखो नोंखौ दिनैसो लोगो मोनफिनबायलै खारबावबाय गथ'आ माबा दाख्लै आंनि रिल्सआव फैनाय आसामनि चिफ मिनिस्टारखौ मिथियो ना मानो होननायाव आइसो मिथिगौ आफासो मिथिगौ होनग्रा गिनानै खारबाय बे रिल्सखौ दाननांबाय न'खरनिफ्राय एसे बादा होनाय जादोंमोन नालाय एसे माने बार खेबले बादा होनाय जादों ओंखायनो दाननानै होनाय जादों मोनबायबो नै गय खान्थाल जलफाय सफारि बिफां लाइफां सारि लिसु बागान जों लागोनिनो बे गामिनिनो खाथियावनोखा जों लागोआ खामारपारा दा बर' पारासो जाबाय गोदो खामारफोरा गोबां दंमोननो खामारफोरा खम जालांथारबाय दा बर'फोर जाजोब्बाय मोनबाय बेखौ एसे फांनांसिगोन बे मेन गेट नङा बे मेन गेटआ बै बाजार लामाजोंसो बेसेबांबा गुवार गासै खय बिगा जागोन बेखौ मिथिला गोबां बिफां लाइफां दं जोंना देरबोबाय गय बागाना फानलु गायदों हनै बिराद बुरजा बिराद गुवार जायो गय बागाना सारि गोगोम जाबाय
नै लोगो मोनबायबो बिथांखौ दे गोजोनबाय बिथाङानो जाहैबाय आंनि लोगो नोंथांमोना रिल्सआव नुखांबायबो जानो हागौ ना रिल्स होखांबाय आंनियाव फैनानै मालाबा रिल्स होबाय आरो मोननै ना मोनथामसो जाबाय बिथाङा बेवहायनो थायो बिथाङा गोदोनिफ्रायनो बर'नि माखासे दामजुफोरजों सोमोन्दो दंबोयो आरो मोसानाय मेथाइ खननाय मानाय जोबोद इन्टारेस्ट बर'नि हारिमुआव ना ओमफ्राय बिथाङा बेन्ड पार्टि मोनसे बेन्ड दङ आरो ना मोनसे बेन्ड दङ दामग्रा हानजा दङ आरो ओमफ्राय बेवहाय बिथाङा किबर्ड केसिअखौनो दामो ना औ बेखौ दामो ओमफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय बा गामिफोरनिफ्राय हाबा हुखा जायोब्ला बायदि बायदि हाबाफारि जायोब्ला आरोना आलासिफोर बरायनाय हाबा जानाय बायदिफोराव नोंथांखौ लांफैनाय जायोना लांफैयो बिदिनो आरो बे संगठननि दा मिटिंफ्राव दा मथा मथि आं बे अल कुसुगाव एरियायाव माने आंनोसै बांसिन दामनांगौआ औ मोनफ्रोमबोआवनो मेकआप खालामजोबो हाबानि आरो बिदिनो संगठननि बा माखासे आफादफोरनि आपत्ति गैया बिदिनो हिन्दुफोरनावबो आं दामफैयो औ आलासि बरायनाय औ गासैयावबो बयखौबो मेकआप खालामना होयो आरो मेकआप खालामनांगौ दामफोरखौलाय बेसेबांथो लायो दामा बिदिनो लयस आंना 5.5 लकेलाव अनलायनायनि गेजेरजों माने सोरबा बन फाननानै जाग्रा थेला नारनानै जाग्रा बिथांमोनहाबो हाबाखौ खालामनांगौ जायो बाथ्राया बे सैथो हिसाबै आङो आंनि पार्टिखौ ग्रुपखौ आङो बिराद कनभिन्स खालामो एकदम बेबायदि आरो दे गोजोननाय थाबाय नोंथाङा बे समाव मिथिहोनायनि थाखाय नोंथांनि बेन्ड पार्टिनि माखासे नामफोरखौ बुंनो हागोन नामा नामफोर दं नामा जोंना माने जांगिला ग्रुप जांगिला ग्रुप कुसुगाव ना नोंथांमोनहा नांगौब्ला बेनिफ्राय सेरफांगुरि रामफल ओमफ्राय पाटगाव साटगाव गासिबो बिसिम मेकआप खालामहैयो हायोना गासिबो दतमा बिसमुरि दतमा ओरै जारागुरि गसाइगावथ' आं देग्लाय बिराद गसाइगाव ओरै मथाबिल रायमना जानालिगाव लाफा खंखरसिमबो थांफेरबायदां थांजोब्बाय गासिबो औ बे कन्टेक्ट खालामनायनि सायावसो आरोना औ नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामहर आरो सम लानानै बिथांखौ खबर लाहर आरो बिथाङा गोरोबनाय जायोब्ला बिथाङा एसे खम समनि गेजेरावनो हाबा हुखा बायदिसिना हाबाफारिफोराव दामनानै होयो आरो रामफल बिलाव मोनसे आरो नैबे गुरुफेलाव मोनसे अलरेडि दंखायो आंनाव आरो खासियाबारि बुकिं जोबखा औ दा होमब्ला आदा जिराय दा बे समाव जोङो मोनथामसो जोङो बिथांनिफ्राय सिफुं दामनाय गुबैयै जों सिफुं दामनायखौ खोनासंनानै लानि बिथाङा माबायदि दामो आरो जोङो बिथांनि दामनायफोरखौ दिन्थिलांनो हायोब्ला दिन्थिजोबगोन दा समा खम जायोब्ला जोङो मोननैसो दामहोनानै बिथांनिफ्राय जोङो खोनासंनानै बा नायनानै लानि आरो फै बैसागुनि माने बेखौ मा दामखांनानै उनाव मेट्रिक खुगाजों खनबावगोन बैसागुआ खाथि जाबायना गाबोन समफोर साननै सानथामल'सै रंजालि बैसागु फैनाय लोगो लोगो दा सिफुंजों दामनानै मेथाइखौ खनगार हरगोन आरो बिनि उनाव खुगाजों खनगोन नङाबा मानसिफ्रा मा मेथाइखौ दामदोंबो नंगोन ना बे आरोखि दे एसे दामना दिन्थिथारदो
खामानिया जोब्बाय दानिया बेनो खुगा मेथाइबाव सैथ्र बैसागाव सिब्रु लायलायग्रामोन थाइगिर जालायग्रामोन हाबाबजोंसोमोन रायखंबारिनि हाम्बुरमोनजों मावजि गामिनि गांगुरमोनजों लोगो मोनलायबाथाय सानानो हर जाबोलायो बेखौ गोसोखांबा हाबा जानाय मोनो सुखुथि गैया नामा आगै नोंहा जिउ गैया नामा आगै नोंहा रायलायनांगौ दंमोन सावरायनांगौ दंमोन देग्लाय बैसागावनो बें बेरे बेरेमोन रायलायनांगौ दंमोन सावरायनांगौ दंमोन देग्लाय बैसागावनो बें बेरे बेरेमोन सैथ्र बैसागाव सिब्रु लायलायग्रामोन थाइगिर जालायग्रामोन हाबाबजोंसोमोन रायखंबारिनि हाम्बुरमोनजों मावजि गामिनि गांगुरमोनजों लोगो मोनलायबाथाय सानानो हर जाबोलायो बेखौ गोसोखांबा हाबा जानाय मोनो बेखौ गोसोखांबा हाबा जानाय मोनो सिफुङा बेखौ दामनाय जादों दाय रायजो बिराद खोलो खोलो बार बारनायजों सिफुंनि देंखोजों बैसागुआ खाथि सफैनायजों हायला हुला मोसानायनि गुदुं बार बारनायजों बेसेबां समायफ्लेदों ना बरिया होमबा दाथ' आदाया दोंनै मेथाइ रोजाबबाय बेजों लोगोसे सिफुंबो रिं होबाय औ मोजां खोनादों बेलासिनि सुदेम बार बारनायजों गोरोबफ्लेदों आरो फैगौ बैसागु खाथि जानायखाय बैसागुनि मेथाइयाबो गोरोबफ्लेथारदों आरो दा बे समाव आदाया मा मा दामजुफोरखौ दामनो हायोमोन अननानै आं बेखौनो खावलायो दा जोङो गोदो बैसागुबो जों बरायोमोन दा बै समनिफ्रायनो आंना जिबना माने इन्टारेस्टआव दासिमबो जोबाखै बे हिसाबै आं बे कालसारखौबो आङो दा देखायहरनाय जादों इन्टारेस्टआव थायोब्ला दा जोंनि थैफ्रा मोजां रोखोमै थायो माने जोङो गावबा गावनि जिउखौ मोजाङाव दोननोबा सब समय माने 24 घन्टा नोंनाव इन्टारेस्टआ थाबाय थानांगौ बे हिसाबै आं इन्टारेस्टखौ लाबाय थायो बाहाय बोराय सेंग्रानि खोथा गैया इन्टारेस्टआव आरो नों बाहाय माबा जौ लोंबा बा माबा मोनसे निसा बुस्थु जाबाल' नोङो बे मोसानाय बा मोदोम सोमावनायखौ हायो बे नङा बे वान साइडल' जादों दा जाहैबाय आंना जाहैबाय लोंनाङाबो जानाङाबो सोरबा माबा मोनसे खोन्थानांगौ एसेबां बैसो जानानैब्लाबो जायोब्ला बेसेबां जामारखो आदा बैसो आंहा दा मथा मथि आङो दा 60आव हाबबाय 60आव हाबबाय साख्रि दंबा रिटायार जालायलायबायमोन आरो रिटायार जालायलायबाय होमबाबो गोसो गुदुं मोदोम गुदुं माबायदि हारिनि गाननाय जोमनाय गाननानै आरो माबायदि हारिनि जेनेबा दामजुफोरखौ लानानै रंजानो नोंथाङा खावलायगोन नामा आंनि खावलायनायावथ' बेनो बिदिनो सिफुं थानांगौ हारमनियाम थानांगौ दल थानांगौ गामसा गाननांगौ माफ्लार खानांगौ माफ्लारा सासेयाव गैयाब्लाबो गांथाम नांगौ दै बैसागुखौ जोङो मारै मोसायोमोनबा बिदिनो जोङो दल लायो सिफुं लायो गरखा लायो थरखा बेखौ लानानै जोङो मोसायो दा बेबादिजों आङो रंजानो लुबैयो दाबो बैसागु फोरबोखौ बेबायदि जों फालिजानो लुबैयो ज' खुगा मेथाइफोरजों केसेटफोरजों नङा टेपफोरजों नङा अबेबा मा होनो बेखौ अबेबा बक्सफोरजों नङा खुगा मेथाइ गावनि बेक्तिगतनिफ्राय ओंखारनाय मेथाइ बेबादि जोङो ग्रोम जोङो बैसागु जों फालिबोयोमोन दा बे रोखोम बिथांमोनहा फालियोबानो जायो बेखालिनि दा नुबाय थानायाव थासारियाव दा थिगैनो दं बोरैबा दा सोरबाया बिदिनो बैसागुजोंबो मोसागासिनो दङ आरो माखासे बै मर्डानखौ दिरुनदेरनाय जादों थिगैनो दं दा मानो होनबा बे बैसागुजों लोगोसेयैनो मोनसे बाहाय थांफाबाय थानायबो नांगौ
बैसागुनिया जाहैबाय गासै डेन्सआव माने स्ल'यै जागोन स्ल'यै थांनाय स्ल'यै थांनाय हाजार हक माने बैसागुनि खोदोम मोसानांगौआबो आलादा जागोन ओमफ्राय नोङो बे नैबे मर्दानाव गोजौआव गाखोनाया बिनि खोदोमाबो आलादाखा दा बेखौबो जोंनो नांगौ जायो एकदम बेबायदि आरोखि ओंखायनो बे गासिबो थिग दं दाबो फालिबाय थानो हायोबा होमब्ला आदानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दिनै बे बेलासि समाव आङो नोंथांनियाव बेरायफैनायाव नोंथाङा दोंनैसो सिफुं दामनायजों लोगोसे मेथाइ रोजाबनानै होबाय आरो दानि बे फैगासिनो थानाय बैसागु रंजानायाव सेंग्रा सिख्लाफोरा माबायदि दामनाय देनाय दामजुफोर लानानै रंजानांगौ बेफोरनि बागै एसेब्लाबो फोरमायनानै होनायनि थाखाय होमब्ला गोजोनथोंसै आदा दा बेनो जाहैबाय मा मोनसेया जाहैबाय आङो लास्टआव बुंनो सानो दा सोंनायाव बैसागु होनोबा बैसागुनि मोसानांगौआ फार्स्टआवनो नोरै जागोन ओरै जागोन ओरै स्टेपआ ओरै गोदोना आदै गोनांखौसो सेलेक्ट खालामबावोमोन दै ओरै आदै गैया लोरबां थोरबाथ' आखायाबो जाहैबाय नालाय बैसागुनि फार्स्ट एकदमबारे ओमफ्राय नोङो बैसागुनिखौ दोनथ'नानै दाना मर्दानाव फैबाय नै बिदियाव फैगोन ओरैहाय बे दानि सैलाय आरो बे दानि सैलाय बिदि आरोखि दा बेखौबो नांगौ जों बर' मेथाइआव दं नालाय होमबा दालिमा सिबिदजों बेफोरखौ नांगोन दे गोजोननाय थाबाय र' गोजोननाय थाबाय आदा बिदिखौ गोलाव खालामब्ला दोनथ'नोसै दिनै माब्लाबा दैज्लां बोथोरनि थिं थिं सान्दुङाव नैबे लिसु बिफांनि सायायाव जिरायनानै खेबसे सावरायबावगोन लिसुबो जागोन एसे सान्दुं दुंगोथोंसै दाथ' जोंहा फिथाइ सामथाइ जानायनि सिजन जाबाय बरिया एकदम दा बार फुगासिनो दङ खान्थाल दं बाहाय थाइजौ दं बाहाय आनारस दं बाहाय गासिबो दं गासिबो दंजोबो ना फिथाइ सामथाइया मैगं थाइगंबो गायदो लांदां नैबे लांदां एलबामाव आरो दे होमबा गोजोनथोंसै दे